खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। लाइमोन आरो माइनावनि नैथि मावबादा खुंफुंदों। लाइमोन आरो माइनाव दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव बिश्वनाथ जिल्लानि भिमाजुलि बालिसा बियाबनि बाथौ थानसालि नब्लाङाव लाइमोन आरो माइनावनि नैथि मावबादाखौ खुंफुंनाय जादों। बे लाइमोन आरो माइनावनि नैथि मावबादाखौ 12 आरो 13 अक्ट'बर साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जादोंमोन। आरो बे हाबाफारिया थांनाय मैयानि सानाव जोबनानै थांबाय। धोरोमारि थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय बाथौ आरज बादायलायनाय आरो धोरोमारिनि माखासे सानथौफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसे लाइमोनफोरखौ जौ जुवा ड्राग्स बायदि फेग्रा मुवानिफ्राय जानगाराव लाखिनो धोरोमनि सानथौखौ मिथिहोनाय बायदि थांखिजों बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। आरो बे लाइमोन आरो माइनावनि नैथि मावबादा खुंफुंनायाव बर' सावथुननि मुंदांखा फेस्ला फाव खालामगिरि फैलाजि बरगयारिया बाहागो लायो। बालिसां बियाब दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादनि नैथि मावबादा बे हाबाफारियाव बाहागो लानानै खोब गोजोननाय मोन्दों। मानोना बे ओनसोलनि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लादों। थ' बेबायदिनो जों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ धोरोमजों बेबायदि सोमोन्दो लाखिनानै धोरोमनि सानथौफोरखौ मिथिहोयोब्ला बिसोरनि आखल आखु दानायनि सायाव जुदि खोथा बुंबाय थायोब्ला निस्सय जोंनि रावबो लाइमोनफ्रा दिनैनि समाव गाज्रि लामाथिं थांनायनि खाबुखौ मोननाय नङा। जोङो गोबांखौनो लाइमोन आरो लाइमोन सिख्ला बेथ' दासिम बांसिन जौ जुवाजों आरो ड्राग्स एडिक्टेड जानायखौ जों नुनो बेनि राहाखौ नंगौ जोंनि गोबां लाइमोनफ्रानो सा ससेयाव माने गाज्रि लामाथिं थाङो। गोबाङानो माने एन्टि ससियेल एक्टिभिटिसजों लोब्बा जायो। सोरबा बिदिनो जौ लोंनानै गोलैनानै थायो। सोरबा गान्जा सोबग्रा ड्राग्स जाग्रा बायदि बायदि जानानै थायो। थ' बेफोर गासै बिथिंखौ जोङो बिजिरनानै नायोब्ला बिमा बिफाजों लोगोसे जों नैबेखौबो बुंनांगोन जे जोंनि लाइमोनफोरखौ जोङो धोरोमनि सानस्रिफोरखौ धोरोमनि सानथौफोरखौ मिथिहोनाय जायाखै एबा जोंनि लाइमोनफोरखौ जोङो धोरोमजों सोमोन्दो लाखिनो होआखै। थ' गुबुन धोरोमारि मानसिफोरखौ जोङो लाइमोनफोरखौ धोरोमजों गोबां सोमोन्दो लाखिहोनायखौ जों नुनो मोनो। जायनि थाखाय जोंनि बर' हारिनिनो गुबुन माने धोरोमजों सोमोन्दो लाखिनाय जायफोर लाइमोनफोर बे लाइमोनफ्रा माने थाबै गाज्रि जाया आरोखि। खिन्थु जोंनि नैबे गामि खना खनलायाव थानाय गोबां लाइमोनफोर जायफोरा माने धोरोमजों सोमोन्दो लाखिया बा बिमा बिफाया धोरोमजों सोमोन्दो लाखिनायनि जेबो खाबुखौनो होबोआखै। दा ओंखायनो बांसिनै बेबायदि लाइमोनफ्रा थाब अगियान जायो आरो थाबैनो गाज्रि लामाथिं थांनायखौ जोङो नुनो मोननाय जायो। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि आफादगिरि जानानै दिनै बावहाय बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोआव थानाय बालिसां बियाब आरो बे बियाबा साननैनि हाबाफारि लानानै लाइमोन आरो माइनाव आफादनि मोनसे मावबादा खुंनाय जादों। आरो बावहाय बिथांमोना धोरोमारि थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय बाथौ आरज बादायलायनाय आरो धोरोमारिनि माखासे सानथौफोरखौ लानानै सावरायनाय जादों। बे बिथिंखौ लानानै खुब गोजोननाय मोन्दों दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद हिसाबै। दा जोङो बाख्नायदों आरो बेबायदि हाबाफारिखौ जिल्ला बियाबफोराव ओनसोलनि खना खनलाफ्राव लाबाय थायोब्ला जोंनि लाइमोन बिथांमोना सांग्रां जागोन। आरो धोरोमनि लामाजों फैयोब्ला अदेबानि धोरोम होननानै बुङोब्ला जेरावनोखि गावनि जिउखौ थार लामाजों दैदेननो हानाय मोनसे गोहोआ फैयो, जेखौनो जोङो धोरोम होननानै बुंनांगोन। आरो धोरोमनि लामाजों फैनो हायोब्लानो जोङो सुबुं जिउखौ गोरलैयै दानानै लानो हायो। आरो सुबुं जिउखौ गोरलैयै जोङो दानानै लानो हायोब्ला जोङो मोनसे समाजखौ जौगाहोनायाव, मोनसे हारिखौ जौगाहोनायाव, मोनसे समाज बेबस्थानि जे आसारखान्थि नियमखान्थि धोरोम खान्थिफोरखौ फिल'सफिफोरखौ सान्थौफोरखौ जौगाहोनायाव जोङो मोजाङै खामानि मावनो हायो। अब्लानो मोनसे हारिया जौगानायाव खुब मोनसे मोजां लामाजों जों फैनो हायो होननानै जों साननो हायो। आरो बे समाव लाइमोन बिथांमोनखौ जोङो लैहोर ओंखारबोनानै धोरोमनि खामानि मावनो, समाजनि हाबा मावनो थाखाय जों बे समाव खावलायगोन।